दिनै 14 नं चिरां समष्टिनि सिङाव थानाय जोंनि फरायसाफोर आरो फिसा फिसौ माखासे बेमारिफोर बिथांमोनखौ फरायनायाव आरो बेमार फाहामजानो थाखाय मदद मोननाय बायदि जोंनो MLA फोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बेबायदि माखासे सायख'नानै हरनायनि थाखाय सुजुग होदोंमोन आरो बेबायदियै दिनैहाय रुगियाफोरनि थाखाय 79 आरो फरायसाफोरनि थाखाय 53 माने 53 फरायसाफोरनो 5,000 आरो रुगियाफोरनो 10,000 खरि चेक राननाय जादों। टारगेटआ बेनो जे दिनै आसाम सरकार बा जोंनि BTR सरकारानो जा दानि सरकारा रायजोनि खाथियाव जेब्लाबो थांनो लुबैदों आरो रायजोखौ फारफ्रोम बिथिंनिफ्राय मदद होनायनि मोनसे थांखि लादों। दा दिनै BTR सरकाराबो अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि होनानै जोंनि फरायसाफोरखौ मदद खालामनाय आरो फिसा फिसौ माखासे बिजनेस मावनानै जानायफोरनि थाखाय मदद खालामनाय थिग बिदिनो आसाम सरकाराबो दिनै फरायसा आरो बेमारि बा रुगिफोरनो बिथांमोननि फाहामजानो थाखाय बा एडमिशन लानायनि आरो बिजाब बायनायनि थाखाय जाहाथे मदद जायो बिनि थाखाय होनाय जादों। आंनि समष्टियाव गासै 900 बेबायदि बेमारि आरो फरायसाफोरनो बे अनसुंथाइखौ होनाय जागोन। गासैबो ब्लकआव बेखौ रानखाजोबनाय जाबाय। मैया 22 अक्ट'खालि निसिमा ब्लकनि सिङाव फरायसा आरो बेमारिफोरनो बे चेकखौ राननाय जादों आरो बेबायदिनो उनाव माखासे ब्लकआवबो राननाय जागोन। आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे एसेब्लाबो जोंनि फरायसाफ्रा फरायनायाव मदद मोनगोन आरो जायफ्रा फिसा फिसौ बेमारजों नाख्रेबजानानै दं, देहायारि लोरबांथि जानानै दं, बिथांमोनाबो फाहामथायनि थाखाय मोनसे सुजुग मोनगोन। बिनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों। ভাল লাগিছে আজি এখন চেক পাই 5,000 টকা চেক পাইছোঁ আৰু বহুত বহুত ধন্যবাদ জনাব খুজিছোঁ MLA ছাৰক। আৰু আমাৰ পঢ়া শুনাত এইটো চেক লৈ আমি বহুত সুখী হৈছোঁ কাৰণ আমাৰ এই চেকটো লৈ আমি বহুত সুখী কাৰণ আমি এই চেকটো লৈ পেলাই বহুত কাম মানে পঢ়া শুনাৰ খাতা আৰু কলম কিনিবৰ কাৰণে কিতাপ বহি কিনিবৰ কাৰণে বহুত আমাক সহায় কৰিছে MLA ছাৰে। আমি খাতা বহি আৰু কলম কিনিবৰ কাৰণে টকা নাথাকি দুখীয়া মানুহ আমাৰ নিচিনা সকলো মানুহৰ টকা নাথাকে আৰু আমি সেইকাৰণে বহুত সুখী। दिनैहाय जोङो 14 नं चिरां ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव जे जोंहा चिफ मिनिस्टार जे रिलिफ फान्ड सोलोंथाइ आरो जोंहा सावस्रि बाहाय जोङो गासै 129 सानो जोङो दिनैहाय चेक राननाय जादों। दा बिनि गेजेराव जोंहा एजुकेशन हिसाबै स्कलारशिप हिसाबै जोंहा 53 फरायसाफोरनो जोङो 5,000 खरि जों होनो हादों। गासै 2,65,000 फरायसाफोरनो जोङो राननाय जाबाय। लोगोसे जोंहा सावस्रि हिसाबै जे जोंहा गोबां बेमार आजारफोर जादों दा बिथांमोननो जोङो 76 सा सुबुंनो जोङो 10,000 खरि 7,60,000 जों बेखिनि दिनै चेक राननाय जाबाय। गासै जोङो जोंनि 14 नं चिरां समष्टि हिसाबै 129 जननि गेजेरावहाय 10,25,000 जोङो बिथांमोननो रांखान्थि एसे सहाय खालामनाय जाबाय, मदद खालामनाय जाबाय। जों आसा खालामो बियो थोजासे नङा आरो जोङो आसा खालामगोन जे फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो गोबां बेबायदि सुबुंफोरनो जोङो बेबायदि राहा हेफाजाब जों होनो सिगांगासिनो दङ। थांनाय समावबो जोङो नैबे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड लोगोसे सुरित फान्ड 315 सुबुंफोरनो जों होखांबाय आरो बेबायदिनो जोङो गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि बेबायदि जोङो बिथांखिनि गेजेरजों गोबां फरायसाफोरनो जोंनि सावस्रि बिथिङावबो जों बेबायदि माखासे रायजो राजाफोरनो जोङो सहाय खालामनाय जादों, मदद खालामनाय जादों। आरो नै जोंहा थांनाय समावहाय जे BTR सरकारा BTR गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारनिफ्राय जोङो रग निर्मल होननाय मोनसे आसनि जा BTR सरकारा फोसावनाय लेखानो जोङो बिथांमोननोबो बेबायदि माखासे सहाय बा मदद जों होनायनि थांखि लानाय जादों। आरो बेल' नङा, जोंहा जेसेबां दिन जोंनि BTR सरकारा थागोन, प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारा जेसेबां दिन थागोन जोङो रायजो राजाफोरनो बेबायदि गोबां माखासे अनसुंथाइ होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोङो मिजिं खालामो जोङो बेबायदिनो फारि फारि बयनोबो माखासे सुजुग सुबिदा होनायनि माखासे राहाया निसय जाबोगासिनो दङ। जों मिजिं खालामगोन, आसा खालामगोन जाहाथे रायजो राजाया जाहाथे फारि फारि मोनलांनो हाथों आरो जोङो रायजो राजाफोरखौ नायनायनि थाखाय जाहाथे जोङो
राहाखौ जों खालामलांबाय थानो हायो बेखिनिखौ जोङो मिजिं खालामो। जोंनि MLA जयन्त आरो फेरेंगा बिसोरनि अननायखौ जोबोरैनो गोग्गो मोजां जोलै बेगर बादि मोनबाय आरो आं। खारन UPPL होननाय हान्जाखौ बहुद मानसिया निन्दिदोंमोन, नाथाय आंनि गोसो इसिङाव आरो आंनि न'खरनि फिसा फिसौनि गोसोनि गोरबोआव UPPL हान्जाखौ जोबोरैनो मोजां मोनसारो। बेबादि हिसाबै आं बेवहायनो फिसाफोरखौ थैथाबहोदों आरो आंबो जिउमै माहामै बोरायब्लाबो आं बेवहायनो एकदम थैथाबथारनानै मावसोमबाय थानानै आङो बेखौ जोबोरैनो बाख्नायदों आरो बिनि आरो बारगा आङो जिबनाव आं दस्रा सोलाया, नाथाय उननि फोलेरनि थाखाय आंनाव गोसोखांनाय दं फिसाफोर। बेनो आंनि बुंनांगौ रावा। गोजोन्थों। मा जादों नोंनि बुरैया? आंनि बुरैया पेरालाइस जादों आफाफोर। औ बेखिनि फैसाया मा मायाव सहाय जागोन होननानै सानो? बेखिनि फैसाखौ आङो डाक्टार ट्रिटमेन्ट खालायनो गोसो दङ।